लोगोफोर, जोंहा दिनै फिथा जागोन। आरो नै आङो बारियाव थालिर बिलाइ लांनो फैदों। माने फिथा देगोन, फिथा देनायाव माइरंखौ थालिर बिलाइयाव दोनगोन आरो माने लेथ्रा जाया थालिर बिलाइयाव दोनबाथाय। ओमफ्राय माने मा होनो मागोनि फिथाया दिनैसो एकदम आमदानि जागोन। आरो जोंहा दिनै बाबुबो फैदों, ओमफ्राय हासबेन्डआबो दङ, आंबो फैबाय, माने उदालगुरिनिफ्राय फैबाय। आरो दिनै माने फिथा देगोन, लावदुम फिथा, ओमफ्राय आनारकुलि बानायगोन आरो लारु बानायगोन, माने सबखौनो दिनै बानायजोबगोन। आरो ओमफ्राय दा लावदुम फिथा एसे देनि, थालिर बिलाइखौ दानना लायबाय। नै माने दा बेलासे जाबाय आरो एकदम फुंनिफ्रायनो जि सुबाय, माखासे जिफोरा बिराद माखासे ओंखारना दङमोन ना, बेखौ सुबाय, ओमफ्राय रानबायबो। खामानियानो खामानि आरो दिनै माने फुंनिफ्राय रेस्ट गैया। ओमफ्राय दा फिथाखौ देनि, मोनासिगोनबो। थालिर बिलाइ गिदिरसै माने। मोदोमा फिसा जाजोबसिगोन बाबु आंनिया। बाबु सनाया, जोंहानि बाबु सना फैदोंना। बाबा मागोआव फैनो मोनाखै बाबुआबो ने। दासो। एबार फैबाय। दा मा मा फिथा जागोन? दाना ओ? आनारकुलि, बेनिफ्राय मा जागोन आरो। खुन्थाया आन्दो जाबाय। नारिखल रुखिखांबाय सुरियासे, आरो नै खांसियावबो दङ बेखिनिया। ओमफ्राय नारिखलखौ दा एवनानै लानि, माने दिनै कुकारावसो लावदुम फिथा बानायगोन आरो बेयावनो बानायगोन, जिदु फिसा गैया नालाय। ओमफ्राय फिथा गुन्दैयाबो खमसो देदों, माने फिसा फिसा बानायगोन आरो माने गिदिर गिदिर जाबाथाय एरा नालाय, एसे फिसा फिसासो बानायगोन, फिसा फिसा। ओमफ्राय नै सा मा होनो सिकिनिया नै बेयावनो बानायगोन। नोंलाय मा आरो आया बिदिसो। गोथाव नालाय। जाबाय था गोथाव होननानै। टपिखौ खाथबना ला लबरजों टपिखौ। खानाय गोलाव टुपि हौवा मानसियानो हिनजावफोरनि टुपिखौ लायो हो। हौवाफोरासो टुपिखौल' लायो। टुपि गोलाव लायो। बे माबानिसो खानायनि थाखायसो होदों बे गोलावखौ। हौवाफोरासो लायो माथो, हिनजावफोरा लाया। ए मिथिना हरलाय। सोरखौ इसिं न'आव जगिं खालामनाय नुदों? नै एक्सारसाइस खालामदों इसिं न'आवनो। आरो बिथिं बाबुनि थाखाय आनारकुलिनि आटा नागासिनो, आनारकुलि जागोननो। नै आनारकुलि बानायनाय फार्मा जाबाय दे, जाबाय एसे मोखां जा। जाबाय। खैबार जाखो? 60। 60। गाबोन फुङाव। गाबोन खारनो थांगोन। नै कुकाराव दै गुदुं खालामना लादों, ओमफ्राय कुकारनि माने बे थेपिखौ खुलिना होदों आरो ओमफ्राय नै बारा जि ओंखारलांबाय थादों, माने गोदौबायानो दैया। आरो नै सिकिनियाव मा होनो फिथा गुन्दै होबाय, ओमफ्राय बे नारिखल एवनायखौ होना लाबाय। आरो ओमफ्राय नै बिथिंजाय टपि दोङो ना, बे टपिखौ बेवहाय ग्रोब सोनानै होनि। बिदिनो थागोन। ओमफ्राय आंबो बानायफेराखै, दिनैसो फार्स्ट बानायनो नागिरदों आरो। ओमफ्राय खोबना दोननि, आयौ नायनि जि मोजां जाबाय। वाव, जि मोजां जादों। ओमफ्राय नैबे माने आङो नारिखलखौ जिं जिङाव लासै होबाय आरो, बेनिखायनो माने गुगालायबाय। माने बेयाव जिं जिङाव होनो नाङा आरो, नारिखलखौ गेजेरावल' होनो नांगौ। नै मोनसेया जि मोजां जादों। ओमफ्राय आरोबाव बानायनि। नै लोगोफोर, बिराद इजि, जि मोजां, एकदम साइज गोनांथार आरो, बिराद गोथाव जागोन बायदि। नै गोथावाथ' जाखागोन, नुनायावनो माने जि मोजां नुयो, एकदम साइज गोनांथार। ओमफ्राय बिथिं मा बानायदों? ओमफ्राय बिथिं बाबुनि आनारकुलिखौ बानायनो रेडि खालामगासिनो हासबेन्डआ। आंनिया नै लावदुम फिथाया बेखिनिया जाबाय। ओमफ्राय आरो जाबावदोंमोन, जाबाय आरो जोंबो जाबाय। ओमफ्राय बाहेरायाव थानाय मानसिफोराबो जाबाय आरो आब'आ माने देनो फैदोंमोन ना, बिनोबो होबाय। ओमफ्राय बाबुनि आनारकुलियाबो माने बिराद मोजाङै बानायदों आरो बाबुजों बिफाजों बानायनाय गैथ'ला, बेखौ माने गेसखौ अफ खालाम। जि मोजां जादोंहाय नै लोगोफोर आनारकुलिया, एकदमबारे बिराद मोजां जादों। आं रोंगोन ना बानायनो, बिराद रोंगौ। रोंगोनो र' ini आंनिया नारिखलनि नारिखलनि परथा बनायबाय बाबुआ। ओंखामाबो र' जाबाय। सिंग्रा दरनैया। नायनि बा नारिखलनि परथा सोर जानो? ओमफ्राय सिंग्रा बानायबाय नै, बियो सोरनिमोन? बाबा। ओमफ्राय नोंनि। अ बेखौ आं बानायदों। बेखौलाय मा बानायगोन? मा बानायगोन? सिंग्रा। सिंग्रा बानायनाया अ माजत काटे। सिंग्रा बानायनो रोङाखै आमुखाया। बाबानियाबो जाबाय, मामानियाबो जाबाय। दिनै जोंहा फिथाया गावबा गाव जाजोब्बायलै। नै बिथाङा सिंग्रा बानायनो लाबाय। ओमफ्राय बाबुआ मा बानायगोन? मम'। बाबुआ मम' बानायगोन। बुवा सिंग्रानि लान्जाया। ओमफ्राय मम'खौलाय माबोरै बानायो? सब नारिखलनि आरो बेदर गैया। मम'बो बेदर गैया। हा? बिराद गिदिर बानायनांगोन, गुल बानायनांगोन मोजां गुल। ओमफ्राय बाहायल'सो। इमान बुरजा होबाय नारिखलखौ। बिदि खालामनानै जाबाय दे। नोंनिया मम'आ माबोरै नायनि? र' जागोना जायासै। जाथिगोन र'। बादालि साल बादालिनि गां बायदिसो जाबाय सिंग्राया। बादालिनि मा होनो बेखौ देनाखौ मा होनोमोनबा? बादालिनिसो जाबाय। वा नायनि थावाव होना नायलाय। ओइ आंनि साम'सा मम'। नायनि बाबुनि मम'आनो। दिनै सोर दिनै मा फिथा जानो जोंहा, बापारे, आंनि लावदुमखौथ' रावबोआनो पसन्द खालामला। लावदुम। मम'खौ थावाव बनायो आरो। अ, थावाव बनायो। थावाव बनायो। बापारे, जि गिदिर सिंग्रा। गोलाव जाबाय माथो मालाय। एर'प्लेन सिंग्रा। बापारे। उल्थायना होदो। सिंग्रायानो जा मम'आनो जा जि जाबाबो नारिखलनिसो सबसे बेस्ट। आंनियासो नै, आंनिखौ जायासैनो माथो। जालाय मोनसे। जाबाय आं। नै बाबाया जायाखै। फिथाखौ पुरा बानायखांजोब्बाय, ओमफ्राय फिथा गुन्दैया गैला आरो बेखिनिया ओंखारबाय। ओमफ्राय जों जानानै आरो।